आन्दायगाफोर नोंसोरो बे 13 थारिखआव फैनानै नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनखो गोजोननाय मोनदों आन्दायगाफोर नोंसोरो बे 13 थारिखआव फैनानै नोंसोर खालि मोदोमनि साखाव जानायनि थाखायल' ना जिउनि साखाव जानायनि थाखायबो फैदों जिउनि साखाव जानायनि थाखायबो फैदों दा बेनिखायनो नोंसिनियाव माबायदि मोनदों बेखौ लाना सोंनाय जागोन आच्चा नों बबेनि आरो मा नाम आंनि मुङा फ्रान्सिस बसुमतारी आङो बाटासि पारिसनि गामि आस्राबारि आं दिनै फैनाया 8 बार जाबाय आच्चा मोजां आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनैहाय बेयावहाय गोबां इसोरनि महिमा आइ मारिनि अननाय आरो आलफान्सनि हेफाजाब आं मोनदों बेनिखायनो आङो दिनै गासै गोसोजों गासैजों इसोरखौ हामबाय होयो बेनि आं जिसु बाखनाय जाथों दे नों बबेनिफ्राय फैदों खुलुमबाय आंनि मुङा पाउलिना बाग्लारि आङो आंनि पारिसआ उदालगुरि आरो गामिया थालकाटा मानोना आङो बे रिट्रिटआवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला आंनि सिगांनि गोबांथार जानाय गोबां जाथायफोरा बेयाव फैनानै आं बिराद गोजोननायखौ मोनदों दासिमबो आंहा बिराद गोजोननायावनो दङ दे हामबायसो गोजोन्थों दे नोंनो जानोसै आं नलबारिनिफ्राय फैदों नलबारि डिस्ट्रिक्ट नोंहा मा जादोंमोन आंहा आथिङा सानाय जादोंमोन आच्चा नोंहा बेनिफ्राय नोङो बबे धोरोमनिफ्राय फैदों आं बाथौ धोरोम बाथौनि आच्चा नोङो आं बिनि फैनानै माबायदि मोनखो नोङो मोजां मोनदों आं बिनानावखौ लाबोदों बिनानावखौ लाबोनायजों लोगोसे नोंनि गोसोआव माबायदि मोनखो मोजां मोनदों मा मोनदों हामबाय से दे আপনি কোন পর আইছে এনসি বুগলামারি পর আইছে আচ্ছা কি হয়েছিল আপনার মোর পরি পেলে ভরি ভাঙছিল ভরিটা ভাঙিছিল না অলপ জয়েন আজি ইয়ার কি আপনি কেনেকা লাগিছে আপনার মনটো ভাল লাগিছে আজি প্রথম না বেলেগ দিন আজি প্রথম আইছি আজি প্রথম পিছার আপনি কি লাগিছে মনত ভাল লাগিছে শান্তি পাইছে শান্তি লাগিছে খালি শরীরের কারণে আইছে না আত্মার কারণে আইছে আত্মার কারণে আইছি শরীরের কারণে আইছে শরীরের কারণে আর আত্মার কারণে এটা শান্তি লাগিছে नोंहा मा जादोंमोन बाबु आंहा बेराम जादोंमोन नोंहा मा बेराम जादोंमोन नो बुं मा बेराम बुं नों मिरगि बादि जायो नामा मालाबा मालाबा जायो मिरगि बादि जायो सम बिदिनो जायो नों जायोब्ला नों मिथिना मिथिया मिथिया दिनै नों बाहाय फैनानै माबायदि मोनदों नोंलाय मोजां मोनदों आच्चा बेनिफ्राय नोङो बिदि जानाया मिरगि बादि जानाया सानसेयाव खनसे जायोमोन सानसेयाव मालाबा बार जाबाय थायो नामा बार जाया मालाबा जायो दिनै जादोंना जायाखै दिनै जायाखै नों इसोरखौ फोथायना फैदों नों बबेनिफ्राय आं बायाथा सारियालि नगाव दे बाक्सानि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदो आच्चा बेनिफ्राय नों मा थांखिखौ लाना आङो मोनसे मा होनो 2020निफ्रायनो मोनसे बेमार जाबाय थादोंमोन माने आं गिनाय मोनसे दंमोन आरो गिनाय माबायदि गिनायजों मा जानो नागिरदों आङो बै समाव न'आवबो गैयामोन 2020आव आं जेब्ला महाराष्ट्रआवसो दं बायहेरायाव दंमोन बायहेरायाव थाबा आङो एप्रिलाव जादोंमोन खै तारिखआव आं तारिखखौ बावगारबाय बेहाय माने आङो फासि नांनानै गावखौनो फोथैना लानो नागिरो बिदि सानबाय आरो सोर लिङो नोंखौलाय फासि नांनो मा साननानै फासि नांनो नागिरो बुस्थुआ आंखौ रावबो लिङाखैमोन ओमफ्राय ब्रेना बाय बोरैबा जाबाय नामा बाय ब्रेनानो नोंना बोरैबा जाबाय नालाय गावखौ मिथिगौ नामा मिथियो बिदि जादोंमोन आरो ओमफ्राय दाबो फासि नांनो लिङो नामा सम बिदिथ' एख' लिंफेराखै जानो बाहाय फैना माबायदि मोनखो नोङो मोजाङानो मोनदों फैनानै बे 13 थारिखआव फैनाय दिनै फार्स्ट ना दिनैनो फार्स्ट दिनैसो फार्स्ट दे बेनिफ्राय नोंसोराव सोंसै आच्चा दे नों बबेनिफ्राय फैदों आं बाक्सा बुग्लामारि नों माबे धोरोमनिफ्राय आं बाथौ धोरोम ओमफ्राय नों मा खालामगासिनो दं आथिखालाव दा जेबो खालामाखै ओरैनो खेथि मावबाय थायो खेथि मावो ना आच्चा बेनिफ्राय खेथि मावो दा ओमफ्राय दा नों बाहाय फैनानै माबायदि मोनदों नोंलाय मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनाखै बेबायदि प्रग्रामफ्राव नों बाहागो लाफेरबाय लाफेराखै दिनै फार्स्ट लादों दिनै फार्स्ट सम जायो दाबो जायो दा बेखायनो नोङो सोरनाव फोथायना फैदों इसोरनाव फोथाय इसोर हायि जेबो गैया नोङो फोथाय इसोर मावनो फैदों आङो मासबाद गोजोनपुरि आच्चा दे मा जादोंमोन काटलिक गिर्जा जानाया माने बे आथिंफ्रा जर गैयामोन सायोमोन खर' गिदिंना थानो हायामोन आच्चा आं दिनै नैथि खेब जाबाय फैनाया नैथि खेबा बेनिफ्राय माबायदि मोनखो नोङो दा स्रां जाहैबाय स्रां जानाय मोनदों स्रां मोनबाय आथिंफ्रा सानायफोरखौ फात्ताखौनो गैया दायो दे बिदि मोजां आरो माबायदि मोनदों नोंलाय फैनानैलाय आं मोजां मोनदों बेसेबां खनसे फैखो नोङो आङो 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोर जानायनि गेजेराव दिनै माबायदि मोनदों नोंलाय मोजां गोजोननाय मोनदों आरो आंनि देहाफोरखौ आं मोजां
आं सिगां थाबाय ओमफ्राय आंबो मोजां मोनदों जों सानैजों समान समानखा फैबाय थानाया फैनाया मोजां औ मोजां मोनदों आं थारिखआव फैनानै औ मोजां मोनो आङो बाव फैनो मोनाबा सुखुवा आरो फैबाय थानो लुबैयो खनसे फैनो गगामुगनि ओमफ्राय गगामुगनिफ्राय माला फैया मैया फैदों औ बेनिफ्राय नोङो माबायदि मोनदों गोसोखौलाय दा फैनानै मोजां मोनदों बेयाव फैनानै बेनिफ्राय गोसोखौ मा गोसोखौ साबसिन मोनदों दिनै बेबायदि प्रग्रामफ्राव आगोलाव बाहागो लाफेरबायमोन लाफेराखै जेबो मिथियामोन बेफोरबायदिनि बिसय बेबायदि इसोरनि बिसय अननायनि सोमोन्दै पापफोरनि सोमोन्दै मिथियामोन मिथिया दा बेफोरखौ नोङो खोनानानै जिउआव माबायदि मोनदों बेफोरखौ खोनानानै गोजोननाय मोनदों मा नोङो जेब्ला जों गावजों गाव अनलायनाय निमाहानियाव नों माबा गाबदोंमोन नामा औ गाबदोंमोन माने गोसोआव अननाय खोजानाय मोनदों नों फैनानै माबायदि मोनदों आं मोजां मोनदों बैरागुरिनिफ्राय फैदों आङो ओमफ्राय सिगां फैयोमोन ओमफ्राय दिनैहाय फार्स्ट फैलायबाय आरो फैबाबो थानो गोसो फैनानै थानो गोसो जादों गोसोखौ रेजें मोनदों बैरागुरिनिफ्राय बैरागुरि औ नोंबा माबायदि मोनदों नोंबा फैनानै गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों आगोल गोबाव जाबाय फैया आगोलाव फैदोंमोन औ खनसे जाखा नों फैनाया आङो एकदम सिगाङावहाय खनसेल' फैफेरदोंमोन दे मोनो दिनै फैनानै माबायदि मोनदों नोंलाय गोजोननाय मोनदों दे अब्ला जों आरोबाव नै माइनावजरा ओमफ्राय नों माबायदि मोनखो नों बाहाय फैनानै नों मा जादोंमोन जेबो जायाखै लेखा फरायनो हायामोन दं दा बेनिफ्राय फरायनाया माबायदि जाखो बेलाय दा फरायनायाथ' डाउन दं ओंखायनो आं दिनै लाबोदों गाव बिजानायजोंनो लोगोसे आबै आं बिराद रेजें मोनदों होनदों आरो दहायनो रेजें मोनदों दा बे गथ'आ नोंनि मा जायोमोन आंनि फिसाजो दुइसिन दा बिसोर बे फिसाजो गेदेरनि बे फिसाजो गेदेर दे बेनिफ्राय दा बेथ' गथ'आथ' दिनै सोनानै जों थाबायनो हाबाय मोजां दे नोंलाय बबेनि आं 3 नम्बर सब खाथिनि बबे फारिस उदालगुरि फारेस माबायदि मोनखो नों फैनानै आं गोसोखौ मोजां मोनदों आरो रेजें मोनदों मोदोमखौ आरो আপনি কোথ পর আইছেন मैं उदालगुरिर पर आइसु হ্যাঁ उदालगुरि আপনি বড় ভাষা বুঝি পায় বুঝি না অসমীয়া ক'ব পাৰে হিন্দী ক'ব পাৰে আপুনি প্ৰথম আহিছে নেকি আজি প্ৰথম আহিছে অহাৰ পিছত আপোনাৰ মন কেনেকৈ লাগিছে ভাল লাগিছে ভাল লাগিছে কান্দা নাই কান্দা কান্দি কৰিছে আচ্ছা কিহৰ কাৰণে ঈশ্বৰৰ মৰমৰ কাৰণে আমি শান্তি পালেহে আমি কান্দে ঈশ্বৰৰ মৰম পবিত্ৰ আত্মা যদি আমাৰ অন্তৰত থাকে তেতিয়াহ'লে আমি শান্তি পাওঁ ইয়াত অহাৰ পিছত আপুনি কি লাগিছে আপোনাৰ একদম ভাল লাগিছে হালকা লাগিছে दे नों बाहाय फैनानै माने मा मोनखो नोङो माने खुगाखौ थेखो नोंलाय आं बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय आङो बाटासिबो फारिसनि बाहाय फैनानै गोजोननाय मोनदों ना बोराबनाय मोनदों ना नोङो गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों दे मोजां बिदि मोनखो बेयाव फैनानै आङो जोबोद रंजानाय मोनदों ओमफ्राय आं आवगायावबो 9 बार लाखांखाबाय ओमफ्राय गेजेरावहाय आरो बिदिनो माजे फैखावदोंमोन ओमफ्राय दाबो नै दा 9 बार लानो होननानै थांखि लादों आरो दा बेखौ बाहागो लानायजों गोसोआव बिराद रंजानाय मोनदों आरो गोसोखौ रेजें मोनदों आरो गोजोननाय मोनदों आङो गोजोननाय मोनदों मोजाङानो फैनायनिफ्रायनो आरो फैयैनि सिगाङावबो आलफनसानियाव बिनायजों हामनाय मोनदों आरो बेखायनो जोङो फैबाय थायो दा बे 13 थारिखआव बेनिफ्राय सोरनाव बिदोंमोन नोङो आङो आलफनसानियाव बिनानै आलफनसाया जिसुनाव बिनानै होबाय बिनिफ्राय जोंनि फिसाजोनि फरायनायावबो मोजाङै पास जालांबाय बिनि थाखायनो आं बिराद हामबाय होयो आरो मोजाङै मोजां फार्स्ट डिभिजनाव पास जालांबाय बिनायनि उनाव खैबार जाखो नों फैनाया सिगाङाव 1 जानुवारियाव फैनानै ओमफ्राय 2 मास फैनो हायाखैमोन ओमफ्राय बिनि उनाव फैबाय थाबाय आरो दासिम फैबाय थादों आरो सानाय सुनाय गासै बायदिसिना बेमार आजार एसे एनै जानायफ्रा आलफनसानि बिबार दै हा बेफोरजोंनो हामनानै मोजाङै दङ आरो रेजें मोननानै মই হেৰিৰ পৰা আহিছোঁ আপোনাৰ প্ৰথম না বেলেগ দিনত নহয় মই 3 মাহ হ'ল আহা 3 মাহ কেনেকৈ লাগিছে আপোনাৰ মই ল'ৰা এটাৰ কাৰণে আহিছিলোঁ অলপ মানে মাথাটো অলপ তাৰ বেয়া হৈ আছিলে বুজি পায় অলপ চলপ বুজি পাওঁ ক'ব পাৰে ক'ব বেছিকৈ নাজানো নহয় স্পষ্ট নহয় মানে माबा आं फैनाया मा मोनथाम जाबाय आरो माबा आंनि माने गथ'नि प्रब्लेम गथ'नि माने बेनिया खर'आ एसे माने आदां गादां जायो माबा गाज्रि रायलायो माबा हांमा खाथियाव ओमफ्राय नोंथाङा बबे धोरोमनि धर्मनि माबा हिन्दु अब्लाबो नों इसोरखौ फोथायो दा
नोंनि फोथायनायासो जेखि हिन्दु बाथौ ब्रह्म जेखि धोरोम एखे माबा सिनायखायो बिसोरखौ जों इसोरखौ फोथायनांगौ जों रावनि धोरोमखौ मुगैया निन्दिया नों फैबाय फैनानै गोजोननाय मोनदों ना मोनाखै बा गथ'खौ लाबोनो हायाखै आं एसे हामबाय बायदि माने बिराद बिसास खालामबाय आं ओमफ्राय गथ'आ मा जायोमोन नोंना गथ'आ माने उन्दुबाय थायो माबा खामबो माबा जाबा आदां गादां जादों आरो माने एसे माबा दायना नांदों दा माबायदि अबस्थायाव दं नोंनि फैनाय बिनायजों माबा एसे सोलायदों एसे हामबाय मोजां जाबाय एसे हामबाय बायदि आरो खिन्थु लाबोनो हायाखै लाबोनो हायाखै बेमानिया थारमाने फैफानि खोथाखौ मानिया बेमानिखौ मानिया बेबायदि आरो नोंनि फोथायनायजोंनो बे गथ'आ हामगोन आरो मालाबा साबसिन जायोबा लाना फैदो दे आदसा लाबोगोन बा हामगोन बा लाबोगोन दे अब्ला जोंनि हाबाफारिखौ जों फोजोबनोसै दा नै जोङो दा थांफिननोसै अन्दाग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबायफोर अब्ला दिनै बे 13 थारिखआव सेप्तेम्बराव फैनायजों लोगोसे नोंथांमोननिफ्राय माखासे सोंनाय फिननायखौ मोननानै आंबो जोबोद नोंथांमोनखौ रंजानायजों हामबाय हरबाय नोंथांमोना गाव गावनि फैनायनि मतामतखौ होबाय ओंखायनो रंजानायजों खुसिजों नोंथांमोनखौबो आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरनानै आं दिनै बे सोंनाय फिननायखौ बाहाय गोजोन्थों